हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव फिन खनसे बरायबा हरनाय थाबाय दा टाइमा मोनानि 5टा जाबाय स' आं दायो बरमायाव थांनायदों मोनसे स्पेशियेल खामानिनि थाखाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हा दोंना गैया नाय लामाया इखिनिया हागोन ना हाया मा मोनसेल' गेराव सलायदो So guys नै दा जों बरमासिम दावखोलांगासिनो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोसेनो साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय थ' जों दा बरमायाव मानो थांनायदों नोंथांमोननो आं दिनै खोन्थाथ'ला एक्चुअली सरप्राइज हिसाबै जागोन बे भिडिअआ सानडे खालि होगोन आं सरप्राइजखौ स' नोंथांमोना आंनि सरप्राइजखौ एक्साइटेड बा स' सानडेसिम नेनानै थादो बिदिब्ला भिडिअखौ जागायलांबाय थानोसै जाबाय बिदि सोंदोंमोन आं मायावलाय मायाव पानाबस्थियाव नों आन्था ओमफ्राय फाइनली जों दा बरमा मोनफैबाय गाइस दिनैनि भिडिअआ बांद्राय गोलाव जानाय नङा गाइस स' बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय जास्ट आं मोनानि 5टानिफ्रायसो भिडिअखौ खालामदों नालाय बारा गोबावबो नंखाया 1 घन्टा जादोंखि जाया स' बे 1 घन्टायाव आं मा खालामनो हायो मा खालामनो हाया बे भिडिअखौसो होनाय जाबाय आरोना भिडिअआ गुसुं जानायनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय Oh my god एथबां मोजां मिथाइ जानोसो लुगैलांबाय आङो बाट गोदैया आंनि थाखाय बिराद फेभरिट दे गाइस आं नुनानै बिराद जानो लुगैबाय नै गाइस जोङो गोदै लुगैनानै जाथारबाय आरोना कालाकनजों कफि लोंबाय जोङो फंबायजों आंजों वाव जोबोर गोथाव एक्चुअली कालाकना आंनि फेभरिट खा दे गाइस नै गाइस जों दा बरमानिफ्राय फैगासिनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गाइस थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोसेनो साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ सो माच